आलु ओंख्रि, सयाबिन बाथोन, आसार, लेबु, आलु ओंख्रि, सामब्राम, बानलु नायदो जानोसै। मोनसेलाय नै सानसेनि जानाय। स' बेखौबो बरायग्रोनाय थाबाय। आसा खालामो नोंथांमोना बयबो सापर्ट खालामगोन। आलु ओंख्रिसो नै, ओंख्रिया जेबो गैखाया। ओमफ्राय नै सयाबिन बाथोन। नायलांबाय थादो बेजों जानोसैलाय। ओमफ्राय साबस्क्राइब खालामदो आंफ्रा प्रेस दाबेल आइकन आरो जाय दासिम साबस्क्राइब खालामो अननानै बयबो साबस्क्राइब खालामदो प्रेस दाबेल आइकन। आसा खालामो नोंथांमोना बयबो सापर्ट खालामथारगोन। जानोसै नै फार्स्ट बाइट। संख्रिया एसे बाबदों। गोथावानो जादों आलुआ। माइरंआनो सेन्ट्रेलनिफ्राय बारा थावालै। मिरामिससो सामब्राम बेनो। बानलु बोरदो। Udah. Bang sini. Guli wes tengah. जाखांबायानो नोंनानै बयबो साबस्क्राइब खालामदो प्रेस दाबेल आइकन। स' मिरामिससो जायो जा बेजोंनो गोजोननांगौ। स' बेनोसै दिनैनि भिडिअखौ एसेबां फोजोबबाय। जोबजासे नायनानै आरो साबस्क्राइब खालामदां। स' साबस्क्राइब खालामदां प्रेस दाबेल आइकन। आसा खालामो नोंथांमोना बयबो सापर्ट खालामगोन। बेनोसै गाइस।